मोनसे खाथायाव थानाय नट्सखौल' आङो बेयाव फुलि रिभिजन होनाय जागोन। आंनाव मोनथाम मोनब्रैसो खाथा दङ। आं बेखिनि समाव आं मोनथाम मोनब्रै गाहामखौ आं होजोबनो हानाय नंला। बेनिखायनो आं मोनसेल' खाथाखौ सायख'नानै आङो बिनिफ्राय रिभिजन खालामनोसै आरो। नोंथांमोना माबाफोर इम्परटेन्ट बेयाव जुदि मोनोब्ला नोंथांमोना बेखौ लिरख'नानै लाबानो जाबाय। अब्ला फैदो जोङो फारि फारि नायलांसै। 1 नाम्बार कुइसनाव दङ नै शिबखौ सोमावसारनायनि गाहाय दैदेनगिरिया सोरमोन? जोंना शिबखौ सोमावसारनाया माब्ला जादोंमोनलाय? 1973 मायथाइयाव। बांसिनानो बेखौ 1972 सानो, नाथाय 1972 नङा, 1973 बिनि कारेक्ट एन्सार जागोन। नोंथांमोना नेटआवबो नायनो हागोन, 1973 खौनो होनाय दंखायो। अब्ला बे शिबखौ सोमावसारनायनि गाहाय दैदेनगिरिया सोरमोन? बेयाव सुन्दरलाल बहुगुणा। नोंथांमोना आं बे रिभिजन खालामनायाव आं बारा एक्सप्लेन खालामलांला एबा बारा बुजायलांला, आङो थाब थाब बारलांसै। मानो होनबा बे खाथायाव गोबां दङ। बेखौ आङो खम समनि गेजेरावनो फोजोबनो नाजानोसै। अब्ला फैदो जोंहा शिबखौ सोमावसारनायनि गाहाय दैदेनगिरिया सोरमोन होनबा सुन्दरलाल बहुगुणा। गोसोआव लाबानो जाबाय। दाना नेक्स्ट 2 नम्बराव दङ जोंना शिबखौ सोमावसारनाया माब्ला जादोंमोन? बेयो 1973 मायथाइयाव जादोंमोन। शिबखौ सोमावसारनाया बबे जायगायाव जादोंमोन होनबा बेखौ जों बयबो मिथिखाबाय, उत्तराखन्डनि हिमालया रिजनाव जादोंमोन। बेयो आरो मानि थाखाय जानायमोन होननानै बुङोबा बिफां लाइफां एबा हाग्राबारिखौ संरैखा खालामनायमोन बियो। दाना 4 नम्बराव होनदों शिबखौ सोमावसारनायनि दैदेनगिरिया माब्ला थैदोंमोन? शिबखौ सोमावसारनायनि दैदेनगिरिया जोंना दाख्लैबावैसो 2021 नि मेनि 21 आव थैदोंमोन। बियो गासै 94 बोसोर जोरदोंमोन बे दैदेनगिरिया। दाना फैदो नेक्स्ट 5 नम्बराव दं सोदोब सुग्रा सानगुदिया मा? जोंना सोदोबखौ माजों थुयोमोनलाय? जों बेखौ बयबो मिथिखागौ, हार्सजों नङाबा डेसिबेल होननानै बुङो। दाना नेक्स्टआव फैदो 6 नम्बर कुइसनाव दं ब्रह्मपुत्रनि सायाव थानाय नरनारायण सेतु दालांआ बबे मोननै जिल्लाखौ फोनांजाबनानै दङ? बे ससियेलनिबो कुइसन जायो आरो EVS निबो जायो। बेखायनो बेखौ मोननैबोनि थाखाय नायनाया जोबोद इम्परटेन्ट। नरनारायण सेतु दालांआ जोंना बबाव दङ? गवालपारा आरो बङाइगाव बे मोननै डिस्ट्रिक्टखौ फोनांनानै जोंना बुरलुंबुथुरनि सायाव दङ। दाना नेक्स्ट कुइसन 7 नम्बराव होनदों सराइघाट दालांआ बबे जिल्लायाव दङ? सराइघाट दालांआ जोंना मा? कामरुप जिल्लायाव दङ। बेयो बेसेबां गोलाव? 14,092 मिटार नङाबा 4,895 फुट बियो। बेखौ नोंथांमोना किल'मिटाराव कनभार्ट खालामबा मिथिगोन। दाना फैदो नेक्स्ट 9 नम्बराव दङ कलियाभमरा दालांआ बबे मोननै जिल्लाखौ फोनांजाबना दं? दाना जोंहा कलियाभमरा दालांआ माखौ? नगाव आरो सनितपुर डिस्ट्रिक्टखौ फोनांजाबनानै दङ बेयो बुरलुंबुथुरनि सायाव। बे कलियाभमरा दालांआ जोंना माब्ला अपेन जादोंमोन? 1987। ओमफ्राय कनस्ट्राक्सना जोबदोंमोन माला? 1981 आव कनस्ट्राक्सना 1981 आव जादोंमोन। ओमफ्राय जोबनाय आरो अपेनिंआ 1987 आव जादोंमोन। टटेल लेंथआ बेना बेसेबांमोन? 3015 मिटार। बेखौ किल'मिटाराव लांनो हागौ। ओमफ्राय बेयाव बेसेबां राजा लामा ब्रिजआ दङ होनबा NH नेशनेल हाइवे 750 आ बेयाव दङ। दाना नेक्स्ट कुइसन 10 नम्बराव कुइसनाव दं बगिबिल ब्रिजआ बबे जिल्लाखौ फोनांजाबनानै बानायनाय? बगिबिल ब्रिज बेयो जाबाय धेमाजि आरो डिब्रुगड़ जिल्लाखौ फोनांजाबनानै बानायनाय। बिनि टटेल लेंथआ बेसेबां? 4,940 मिटार। कनस्ट्राक्सना 2022 नि जादोंमोन। बेयो एसियानि बियो मा? जों बेखौ बयबो मिथिखागौ, बगिबिल ब्रिजआ मा? एसियानि मामोन बियो? एसियानि सेकेन्ड लंगेस्ट रेल काम रड एन्ड ब्रिज बियो एसियानि थाखाय। दाना फार्स्टआ जोंना मामोन? फार्स्टआ दलासदिया एबा दलासदियाखौ गुबुन नाङै जोङो मा होननानै मिथिबावोमोन? भुपेन हाजरिका होननानै मिथिबावो। जायखौ जों बुरलुंबुथुरनि सायाव थानाय मा? ब्रैथि दालां होननानै मिथियो दलासदिया। बेखौ दलासदियाखौ भुपेन हाजरिका होननानैबो मिथिबावो। बेयो 9.15 किल'मिटार। बेनो सबसे गोलावसिन वर्ल्डनि मादाव आरो जोंनि आसामनि मादाव, भारतनि मादाव बियो बगिबिल ब्रिजआ। आरो माया? नैबे दलासदिया। दाना फैदो इण्डियानि मादाव बेयो बेसेबां? 5 नं। दाना दलासदिया बगिबिला नायदो इण्डियानि मादाव जोंना माबाया मा होनो? नैबे बगिबिल ब्रिजआ मा? इण्डियानि मादाव जोंना बेसेबां दङ? 5 नाम्बाराव दङ लिस्टआव। 1 नाम्बाराव जोंना मा दंमोन? दलियासदिया। 2आव दिबां रिभार ब्रिज एन्ड महात्मा गान्धी एन्ड बान्द्रा बिसोर दं आरोखि। अब्ला 5 नाम्बाराव जोंना माया थागोन? बगिबिल ब्रिजआ थाबाय। 1 नाम्बाराव दलासदिया। बेखौ गोसोआव लाखा। दलासदियानि लावथाया बेसेबां? 9.15 किल'मिटार, सबसे गोलाव। बेखौ नायनानै लाखा मोजाङै। दाना 11 नम्बराव फैबावदो दलासदिया ब्रिज एबा दलासदिया सेतुबो होननो हागौ। बेयो मा? सा सानजा भारतनि
बबे मोननै रायजोखौ फोनांजाबनानै बानायनायनो बे दला सदियाया बेयो आसाम आरो अरुणाचल प्रदेशखौ फोनांजाबनानै बानायनाय बे दला सदिया जों आसामनिफ्राय डाइरेक्ट बे लामाजों जों अरुणाचल प्रदेशआव हाबनो हाग्रा जाबाय दा बेखौ जोङो डक्टर भुपेन हाजरिका सेतु होननानैबो मोनथियो मा दालांखौ दला सदिया दालांखौ बेयो ब्रह्मपुत्रनि सायाव बेखौ मिथिखागौ बेयो बबे जिल्लायाव दं होनबा तिनिसुकिया जिल्लायाव दङ बेहाय मा होनना बुङो आरो नै फार्स्ट पार्मानेन्ट रड कानेक्टिं बिटुइन आसाम एन्ड अरुणाचल आसाम आरो अरुणाचलखौ फोनांजाबनाय गिबिसिन लामाया बेनो जाहैबाय दला सदिया बे लहित रिभारखौ बियो क्रस खालामनानै लांदों बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय बे दालांनि लेंथआ जोंना बेसेबां 9.50 किल'मिटार ओमफ्राय वाइडआ गुवारा बेसेबां 9.9 मिटार कनस्ट्राक्सना जोंना बियो 2011आव जानानै अपेना माला जादों 2017नि मेनि 26आव बेयो अपेन जादों बेखौ गोसोआव लाखा होमबा जोङो दला सदियानि सोमोन्दै बे फरायखांबाय खुब भेरि इम्परटेन्ट बेबो दाना नेक्स्ट फैलायबाय 12 नाम्बार कुइसनाव दं आसामनि बबे मोनसे जायगाखौ सि दाग्रा एबा सिनि नोगोर एबा बस्त्र नागुरि होननानै बुङो बस्त्र नागुरि माने सि दाग्रानि नोगोर जाय जायगायाव गोबां जि दायो बेनो मा जाबाय बस्त्र नागुरि अब्ला बेयो बबाव जोंहा कामरुप जिल्लानि बबाव दङ सुवालकुसियाव दङ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 30 नाम्बाराव नों सा सानजा भारतनि बबे रायजोखौ सनानि दैलाव सनानि रायजो होननानै बुङो सा सानजा भारतनि बबे रायजोखौ दैलाव सनानि रायजो होननानै बुङो बेबो इम्परटेन्ट अब्ला बेनि एन्सारा जागोन आसाम दा नेक्स्ट बे जोब्बाय दा नेक्स्ट 14 नाम्बाराव जों मानि सोमोन्दै फरायनोसै लाइब्रेरियाव जिबसा आरो बेरामफोर बे आंनि खाथायाव थानाय नट्स दाना जिबसा आरो बेरामफोरखौ जों नायबावनोसै इट्स मुंनि जिबसानि हेफाजाबाव मा फावरुटि बानायो बेखौ गोसोआव लाखाबा फावरुटिखौ मा जिउसानि हेफाजाबै बानायो होननानै कुइसन फैब्ला इचनि हिसाबै गगा मोननाय बेरामनि जिउसानि मुङा मा होननानै बुङो इनफ्लुएन्जा मेलेरियानिया मा होनबा एनफिलिस थाम्फै नङाब्ला प्लासमडियाम जिउसाबो होननो हागौ मेलेरियानि जाहोग्राया मा एनफिलिस थाम्फै नङाबा प्लासमडियाम जिउसा बेखौ टाइफयड जाहोग्राया मा जाबाय मैला गोनां दै जाग्रा मुवानि गेजेर एबा खि हासुदैजों बे टाइफयड बेमारा मा गोसारो दाना नेक्स्ट नङ एमबिबिएसआ दै आरो जाग्रा मुवाजों बे मा गोसारो बेमारा दाना नेक्स्टआव दङ एनिमियाया मा देहायाव आइरन खम जाब्ला जायो बे बेमारा एनिमिया बेमारा माब्ला जायो जेब्ला जोंनि देहायाव आइरननि आंखाल जायो अब्ला बे बेमारा जायो टाइफयडआ मा टाइफयड सोमजिहोग्रा बेक्टेरियाया जाहैबाय जोंना सालमेनला टाइफि बेखौ गोसोआव लाखाब जाबाय बेयो मोनसे मा बेराम टाइफयडआ सन्देरग्रा बेराम एबा बारदेरग्रा बेराम गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेयाव बारदेरो बेखौ गोसोआव ला दाना नेक्स्ट फैबावबाय इनफ्लुएन्जा एबा ब्लुबो बुङो बेखौ इनफ्लुएन्जाखौ बियो माजों जायो होमबा मिक्स भाइरासनि जोहै बे इनफ्लुएन्जा बेमारा जायो बेखौबो गोसोआव लाखा इनफ्लुएन्जा बेरामनि भाइरासआ मा होननानै सोंबा मिक्स भाइरास गोसोआव लाबानो जाबाय दाना लोन्थि बेरनाय बेमारा मा जिउसानि हेफाजाबाव जायो होनबा रबि अंला भाइरासनि थाखाय जायो बियो नेक्स्ट बेयाव माखासे सार्ट होदों नै बे ओरैहाय दङ बेक्टेरियाजों जानाय बेरामफोर ओमफ्राय ओरै फारसेना मा भाइरासजों जानाय बेरामफोर बा बेक्टेरियाजों मा बेरामा जायो नायनोसै एनथ्राक्स बेराम जायो कलेरा बेराम जायो प्लेग बेराम जायो थै गोबानाय एबा जमखा बेमार टाइफयड जायो निउम'निया जायो डिप्थेरिया जायो खुरिया बेराम जायो बिसोर गासिबो मा बेक्टेरियाजों जानाय बेराम गोजा दाना ओरै गुबुन फारसेथिं भाइरासजों जानाय बेरामा मा हेपाटाइटिस ए हेपाटाइटिस बि पलिअ' बेराम लोन्थि बेरनाय डिप्थेरिया बेमार थुनुसकार बेमार रेबिस बेराम गगा मोननाय बेराम गालथाव बुनाय बेराम बेफोर गासिबो जोंना मा भाइरासजों जानाय बेराम गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना दानिया नेक्स्ट मोनसे होबावदों बेयाव मैखुनजों जानाय बेराम दंबावो मैखुनजों जानाय बेमारा मा होननानै बुङा खुरु एबा खुजालि बेरामनि जिउसाया मा होनबा मैखुन दाना नेक्स्टआव बेयाव होबावदों नै फिलौजों जानाय बेराम फिलौजोंबो माखासे बेमार जाबावो बेफोर जाबाय टिनियासिस बेरामा मा फिथा फिलौनि थाखाय जायो होमबा बेयो मानि थाखाय जायो फिथा फिलौनि थाखाय ओमफ्राय एसकारियासिस बेरामा मा दुलुर फिलौनि थाखाय जायो गोसोआव ला लोगोफोर भेरि इम्परटेन्ट बिसोरबो फाइलेरिया सिस बेरामा मा फाइलेरिया फिलौनि थाखाय जायो बायसान्स बेफोरनिफ्रायबो कुइसन जाबाय बायोबा बेखौबो गोसोआव लाखा दाना नेक्स्ट आंखालाव जानाय बेरामफोर एबा बेखौ मा होननानै बुङो डिफिसियेन्सि डिसेस बेरे बेमारा मा भिटामिन
बिनि एबा B1 नि आंखालाव बेरे बेमारा जायो। स्कारमियाबो बे भिटामिन B नि आंखालावनो जायो। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय मोजाङै। अब्ला फैदो जों एबार नेक्स्ट टपिक नायबावनोसै। नेक्स्ट टपिकआव बेयाव दङ 15 नम्बर टपिकआव दं बेयाव इम्परटेन्ट अबजारभेसन डे गोनां सान फालिथायफोर गोनां सान मा फालिथायफोर बेबो खुब भेरि इम्परटेन्ट। बेनिफ्राय जोंना 1 मार्कआ जोंना फैखागोन जानो गोनां आनजादाव। बेखायनो माखासे इम्परटेन्ट डेसफोरखौ नोंथांमोना गोसोआव लांजोबबानो जाबाय। आङो सिगांनि भिडिअ आंनि प्लेलिस्टआव नोंसोर नायबा मोनथिखागोन। आङो इम्परटेन्ट अबजारभेसन डेसनि सोमोन्दै मोनसे एकदम फुल भिडिअ बानायनाय दंखायो। बे भिडिअखौ आं गाहायनि लिंकआव होनाय जागोन। नोंथांमोना लिंकआव मोजाङै नायनानै बेखौ रिभाइस खालामनानै थांनो हागोन आरोखि। दा आं थेवबो खनसे इम्परटेन्टखौ बेयाव लिरख'नानै आङो रिभाइस खालामबावनाय जासिगोन। नायदो होमबा रड सेफ्टि उइकखौ जोंहा जानुवारि 1 निफ्राय 11 नि गेजेराव जों फालियो। दाना नेसनेल इयुथ डेखौ माब्ला फालियो? नेसनेल इयुथ डेखौ जोङो जानुवारि 12 आव फालियो। वाइल्ड कनजारभेसन फर नाइटखौ माला फालियो होमबा फेब्रुवारि 1 निफ्राय 14 नि गेजेराव। नेसनेल सेफ्टि डेखौ माला फालियो होमबा 4 मार्चआव फालियो। वर्ल्ड फरेस्ट डेखौ माब्ला फालियो होननानै बुङोबा 21 मार्चआव फालियो। गोसोआव ला। वर्ल्ड डे फर वाटारखौ माब्ला फालियो होमबा 22 मार्चआव फालिनाय जायो। नेक्स्ट वर्ल्ड हेल्थ डेखौ माब्ला फालियो होमबा 7 एप्रिलाव फालिनाय जायो। ओमफ्राय वर्ल्ड हेरिटेज डेखौ माब्ला फालियो होमबा 18 एप्रिलाव फालियो। वर्ल्ड आर्थ डेखौ माब्ला फालियो होननानै बुङोबा 22 एप्रिलाव फालियो। नेसनेल लेबार डेखौ माब्ला फालियो होननानै बुङोबा 5 मेआव फालियो। गोसोआव ला। वर्ल्ड रेड क्रस डेखौ माब्ला फालियो होमबा 8 मेआव फालिनाय जायो। नेक्स्टआव दङ वर्ल्ड नो टम्बेक' डेखौ 31 मेआव फालिनाय जायो। वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे 5 जुन बेखौथ' बयबो गोसोआव थाजोबखाबाय। वर्ल्ड पपुलेसन डेखौ माब्ला फालियो होननानै बुङोबा 11 जुलाइआव फालिनाय जायो। ओमफ्राय नेसनेल निउट्रिसन डेखौ माब्ला फालियो होमबा 1 निफ्राय 7 सेप्तेम्बरनि गेजेराव फालिनाय जायो। वर्ल्ड दिप डेखौ माब्ला फालिनाय जायो होमबा 23 सेप्तेम्बराव फालिनाय जायो लोगोफोर। वर्ल्ड टुरिज्म डेखौ माब्ला फालियो होमबा 27 सेप्तेम्बराव फालियो। वर्ल्ड एनिमेल डेखौ माब्ला फालियो होननानै बुङोबा 4 अक्ट'बराव फालियो। वर्ल्ड फुड डेखौ माब्ला फालिनाय जायो 16 अक्ट'बर। चाइल्ड राइट डेखौ माब्ला फालियो 20 नभेम्बराव फालियो। एड्स डे 1 डिसेम्बराव बेखौथ' मिथिखागौ। आरो लास्टआव मोनसे दंबावो जोंहा कनजुमार डे बेखौ जोंहा फालियो 15 मार्चआव फालिनाय जायो। बेनिफ्राय जोंहा मोनसेया फैथ'नोखा दाना फैदो जोंहा 16 नाम्बाराव नायनोसै। 16 नाम्बाराव दङ नेसनेल पार्क हायुङारि पार्क। नेसनेल पार्कआ जोंना आसामाव गासै गंबेसे जाखोमोन 7था जादोंमोन। ओमफ्राय वाइल्ड लाइफ सेन्सारिया गासै जोंना बेसेबां दङ 16टा। आरो माखासे लिस्टआव थानाय मोननैसो दंबावो। बेयो दा बावैनो जोंहा वाइल्ड लाइफ सेन्सारि जागोन। अब्ला आं बेयाव नेसनेल पार्कनि सोमोन्दै बांद्राय बुंला। मानो होनबा आङो नेसनेल पार्कनि सायाव मोनसे मोजां फुरा डिटेल्सआव मोनसे भिडिअ बानायनाय दंखायो। नोंथांमोना लिंकआव थांनानै नायनो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना खनसे आनजादाव थांनायनि सिगां खनसे रिभाइस होनानै थांबानो जाबाय। दाना बिनि उनावहाय 17आव दङ जोंहा फोरबोफोर फेस्टिभेलफोर स्टेट फेस्टिभेल नेसनेल फेस्टिभेल। बे फेस्टिभेलनि सायावबो आं बांद्राय बुंला। फेस्टिभेलनि सायावबो आं अलरेडि मोनसे मोजां गुवारै भिडिअ बानायनाय दंखायो। बे भिडिअखौबो नोंथांमोना गाहायनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै फेस्टिभेलखौबो खनसे रिभिजन होनानै थांबानो जाबाय। दाना फैदो जों बिनि नेक्स्टआव मा दं नायनोसै। दा नेक्स्टआव फैबाय 18 नाम्बाराव मा बेयाव बारमण्डलनि थोरफोफोरनि सोमोन्दै जों सावरायनोसै। बारमण्डलनि थोरफोखौ बेनिफ्रायथ' मोनसे जोंना कुइसना फैखाथारो। सिगांनि आनजादफोरखौ नायोब्ला जोङो फ्राय बे बारमण्डलनि थोरफोनिफ्राय जोङो मोनसे कुइसन फैनाय नुबाय थादों। दा होमबा बेनिफ्राय एबारबो फैखागोना सियरखा। अब्ला नोंथांमोना बे बारमण्डलनि थोरफोनि सोमोन्दैबो मोजाङै नायनानै थांखा। मोजाङै रिभाइस होनानै थांखा। आरो बारमण्डलनि थोरफोखौ जोङो मोनबा बाहागोआव रानदोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा जों बेखौ फारि फारि खनसे रिभाइस होलांसै। नायदो गिबियाव जोंहा गिबि मोनजेननाय जोंहा थोरफोआ मामोन ट्रपस्फियार नङा होमबा। ट्रपस्फियारा बुहुमनि सा बाहागोनिफ्राय बेसेबां गोजौआव 15 किल'मिटार गोजौआव दङ। बेयावनो जोंना सान्दुं अखा बार गासिबो बोथोरा सोमजियो। बे ट्रपस्फियारावनो बोथोर बेयो मा फालांगियारि उरां जाहाजआ बेयावनो बिरो। फालांगियारि उरां जाहाजासो बेयाव बिरो हा। ओमफ्राय बियो बयनिख्रुइबो फिसासिन थोरफो। नाथाय स्ट्रेटस्फियारावसो बांसिन बिरो आरोखि उरां जाहाजफोरा। जुदि कुइसनाव फालांगियारि होननाय थायोब्ला नों ट्रपस्फियाराव होबानो जाबाय होमबा। बेयाव खुवा बायदिसिना जायो नालाय एसे उरां जाहाजारि बिरनाया एसे प्रब्लेम जायो हा। बेनि थाखाय स्ट्रेटस्फियाराव साबसिन जायो आरो। दाना फैदो जों नायनोसै नेक्स्ट स्ट्रेटस्फियार। नैबे स्ट्रेटस्फियारा मा बुहुमनिफ्राय जोंना बेसेबां 50 किल'मिटार गोजौआव थायो बियो। होमबा उरां जाहाज सालायनायनि थाखाय खाबु गोनांसिन बेयाव। उरां जाहाजफोरा बेयाव बांसिन मोजाङै सालायजायो बे हा।
दाना बेयाव मा थारबो थायो जोंना बेखौथ' मिथिखागौ अजन थोरबो थायो बेयाव जायखौ जोंहा मा आल्ट्रा भायलेट रेखौ बेयाव प्रटेक्सन खालामो नङा होमबा फान्थाव गाबनि सोरां रोदानिफ्राय बियो जोंखौ मा खालामो बासायो सेफटि दोनो आरोखि बे स्ट्रेट'स्फियार नैथि थोरफोआ बेखौ गोसोआव लाखा हा नेक्स्टआव दङ 3 नम्बराव जोंना मामोन मेस'स्फियार एबार मेस'स्फियारा थामथि थोरफोमोन बियो बुहुमनिफ्राय बेसेबां गोजौआव थायो 80 किल'मिटारसो गोजौआव थायो आरोखि बेयाव जोंना हाथरखि फाग्ला एबा आल्ट्रा मा खालामो बेयाव जोंख्लाबो बे सिगांनि भिडिअआवबो बेनिफ्राय कुइसन मोनसे होखादोंमोन आङो मा बबे थोरफोआव हाथरखि फाग्ला एबा आल्ट्राया जोंखाबो होनबा मेस'स्फियाराव बेयो जाबाय गुसुसिन थोरफो बियो थोरफोफोरनि मादाव बबे गुसुसिन नैबेखौ गुसुसिन एबा होननानै मोनथिनाय जायो दाना नेक्स्ट फैबावदो 4 नम्बराव मा थार्मस्फियार बेबो जोबोद इम्परटेन्ट थार्मस्फियारा मा होनो बुहुम बिखुंनिफ्राय 320 किल'मिटारसो गोजौआव थायो जाहैबाय बे थोरफोनि गाहाय बाहागोखौ आयनस्फियार आरो गोजौखौ हेक्सस्फियार बेयाव मोननै थोरफो थाबावो बे थार्मस्फियाराव मा गाहाय बाहागोखौ मा आयनस्फियार होननानै बुङो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय गोजौनिखौ मा होननानै बुङो एक्सस्फियार होननानै बुङो दाना बेयाव आयन सेरेबफोरा थायो आयन सेरेबफ्रा बबाव थायो थार्मस्फियारावनो थायो बेखौ गोसोआव ला ओमफ्राय रेडिअ गुटाल सोमजिहोयो मा थोरफोआव रेडिअ गुटाल सोमजियो होननानै बुंबा रेडिअ गुटाला जोंना थार्मस्फियाराव सोमजियो बेखौबो गोसोआव लाखा दुंसिन थोरफो बेखौ जोंहा थार्मस्फियारखौ बयनिख्रुइबो दुंसिन होननानै बुंबावो बेनि थोरफोआनो बेयाव 1700 डिग्रि सेलसियास बेनि दुंथाय बे सेटेलाइटफोरा बेयावनो थायो आरोखि जोंनि माखासे दालाय सेटेलाइट दैथायहरा बा सेटेलाइटफ्रा बबे थोरफोआव बांसिन थायो बे थार्मस्फियारावनो बांसिन थायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय भेरि भेरि इम्परटेन्ट दाना नेक्स्ट कुइसन फैदोलाय 5 नम्बराव दङ हेक्सस्फियारा जोंना 640 किल'मिटारसो गोजौआव थायो 640 किल'मिटारसो गोजौआव बे थोरफोआव बारा जोबोर रेजेंसिन जायो बबे थोरफोआव बारा बयनिख्रुइबो रेजेंसिन होननानै बुंबा एक्सस्फियार गोजौसिन थोरफोआ माबे बे एक्सस्फियारानो थोरफो एक्सस्फियारानो मा बयनिख्रुइबो गोजौसिन थोरफो बेयाव बारा सबसे रेजेंसिनथार थायो बेखौ एकदम गोसोआव लागा भेरि भेरि इम्परटेन्ट बेयो बायसान्स फैबायबा बबे थोरफोआव बारा बयनिख्रुइबो रेजेंसिन बा हेक्सस्फियाराव बेयो होमबा जोंना बे थोरफोफोरा जोब्बाय दाना फैदो जोङो नेक्स्ट नायनोसैलाय माखासे दाना बेयाव नोंथांमोना बे रिभिजन होनाय नट्सखौ नायनानै मोजां मोनाबो जानो हागौ बेयाव मानो होनबा उल्थां फाल्थां एसे मोजां सिरियालि होनाय गैया थेवबो आङो नायलांसै रिभिजन हिसाबै 19 नम्बराव फैदो दा ग्रिन रिभलिउसनआ भारतआव माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन ग्रिन रिभलिउसना भारतआव 1965 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन सोरखौ ग्रिन रिभलिउसननि फादार होननानै बुङो होननानैबो कुइसन फैनो हागौ होमबा एम.एस. स्वामीनाथनआ बेनि दैदेनगिरि एबा बेनि बिफामोन जाबाय ग्रिन रिभलिउसननि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 1965 आव जादों दाना नम्बर 20 आव होदों फेमिलि वार्डआ मानिफ्राय फैनाय फेमिलि वार्डआ जोंना लेटिन वार्ड फेमुलासनिफ्राय फैनाय बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय फेमिलि वार्डआ मानिफ्राय फैनाय फेमुलासनिफ्राय लेटिन वार्डनिफ्राय फैनाय बेखौ गोसोआव ला दाना टाइप्स अफ फेमिलिनि सोमोन्दै नोंथांमोना फरायखाबाय जानांगौ बेखौ आं जास्ट रिभाइस हिसाबै लांसै फेमिलिनि टाइप्सआव जोंना माखासे टाइप्स दं बे टाइप्सफोरखौ नायलांसै फार्स्टआवनो निउक्लियार फेमिलिया माखौ बुङो नोंथांमोना मिथिखागौ जाय फेमिलियाव बिमा बिफा थागोन ओमफ्राय बिसोरनि गथ' गथाय थागोन ए फेमिलि इन हुइच हेभ मेरिड कापल लिभ्स उइथ देयार आनमेरिड चिल्ड्रेन माने बिमा बिफाबो थागोन गथ' गथायबो थागोन अब्ला बेखौ जों निउक्लियार फेमिलि होननानै बुजियो दाना नेक्स्टआव जयन्ट एबा एक्सटेन्डेड फेमिलि होनबा बेयाव गासिबो बोराय बुरै बिबौ फिसौ गासिबो ज' थाजोबगोन बिमा बिफा बिदा फंबाय ज'नो अब्ला बेखौ जोङो जयन्ट फेमिलि होननानै बुङो मोनथिखाबाय बेखौ दाना नेक्स्ट फेमिलियाव फैबावबाय जोंना मा होनगोन मेट्रिलकेल फेमिलि बेबो इम्परटेन्ट मेट्रिलकेल फेमिलिया माबायदिखौ बुङो जायनि न'खराव बिमाया गाहाय दैदेनगिरि न'खरनि हेडआ जुदि बिमा जायोब्ला न'खरनि हेडआ सोर हिनजाव एबा बिमा जायोब्ला बेखौ मा होननानै बुङो मेट्रिलकेल फेमिलि होननानै बुङो दाना नेक्स्ट मोनसे फैबावबाय पेट्रिलकेल फेमिलि माने दाना बेनि न'खरनि गाहाय हेडआ सोर जागोन फादारा जागोन बिफाया जुदि बिफाया गाहाय जायोब्ला बेखौ जों मा होननानै बुङो पेट्रिलकेल फेमिलि होननानै बुङो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय हाउस एबा बेयाव हाउसनि सोमोन्दै नोंथांमोना फरायखाबाय जानो हागौ आं बेनि सोमोन्दै बांद्राय बुंला हाउस न'खर न' बेनि सोमोन्दै दाना नै आइसिटि नि फुल फर्मआ फैनो हागौ बेयाव आइसिटि नि फुल फर्मआ मा होननाय जायो आइसिटि स्टेन्ड फर इनफरमेसन एन्ड कमिउनिकेसन टेक्न'लजि बेखौ गोसोआव लानानै थांनो थाखाय बे आइसिटिखौ जोंना माला बाहायदोंमोन 2000 मायथाइनि 17 अक्ट'बरनिफ्राय बेखौ बाहायनाय जादोंमोन बेखौ गोसोआव ला ओमफ्राय नेक्स्टआव होदों बेयाव नै अडिअ भिजुअल एड्स हेल्प स्टुडेन्ट माने अडिअ भिजुअल हेल्पआव जोंना मा खालामो जायफ्रा स्टुडेन्टआ एकदम स्ल'
एकदम रोङा स्ल' बा बिसोरनि थाखाय बेयो मोजां अब्ला मानि थाखाय बेयो स्ल' लार्नारनि थाखाय बा स्ल' लार्ननि थाखाय मोजां बेखौ मिथिखागौ वेबसाइट इज ए कालेक्शन्स अफ एचटिएमएल वेबसाइट बेखौलाय मिथिखायो एचटिएमएल मा हाइपार टेक्स्ट मार्कआप लेंगुवेज होननानै दा नाम्बार 22 आव फैदो नै इन्टारनेशनेल लेबार अर्गानाइजेसन ILO बे फुल फर्म सोंनो हागौ ILO नि फुल फर्मआ मा होननानै सोंबा मा होनाय जागोन बेयो इन्टारनेशनेल लेबार अर्गानाइजेसन गोसोआव लोगोफोर इन्टारनेशनेल लेबार अर्गानाइजेसन बेयाव गासैबो नट्सआनो सिलेबास मथेसोखा होमबा ILO नि फाउन्डेसना माला जाया होमबा 1919 आव जादों बिनि हेडक्वार्टारा बबाव सुइजारलेण्ड एबा जेनेभायाव दङ सुइजारलेण्ड मेम्बारा बेसेबां थायो ILO आव जोंना 187 था बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा नेक्स्ट फैबावनोसै दाना इउनिसेफ बेयो इउनिसेफ बेनि फुल फर्मबो फैनो हागौ इउनिसेफनि फुल फर्मआ मा होननाय इउनाइटेड नेशन इन्टारनेशनेल चिल्ड्रेन इमारजेन्सि फान्ड बेयो गोसोआव लाखा इउनाइटेड नेशन इन्टारनेशनेल चिल्ड्रेन इमारजेन्सि फान्ड बेखौ 1946 आव इस्टाब्लिश खालामदों इन्डियायाव माला खालामदों 1949 आव बेखौ इस्टाब्लिश खालामदों हेडक्वार्टारा निउयर्कआव दङ USA आव दङ ओमफ्राय बियो नबेल प्राइज मोनबाय नबेल प्राइज 1965 आव दाना फैदो नेक्स्ट 24 नाम्बाराव वर्ल्ड डे एगेन्स्ट चाइल्ड लेबार खालामनायनि हेंथायाव एबा हेंथा सानखौ माला फालियो 12 जुनाव गोसोआव लाखा वर्ल्ड डे एगेन्स्ट चाइल्ड लेबार बेखौ माला फालियो 12 जुन गोसोआव लाखा मोजां बा थीम अफ द वर्ल्ड डे एगेन्स्ट चाइल्ड लेबार 2021 नि थीमा मामोन जोंना एक्ट नाउ इन चाइल्ड लेबार माने एक्ट नाउ इन चाइल्ड लेबारा बेनि थीममोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय बायसान्स बेखौ सोङाबो जानो हागौ थेवबो नायनानै थां दा नेक्स्ट कुइसन फैदो नेक्स्ट 25 नाम्बार कुइसनाव फैदों नै SCREAM फुल फर्मआ मा बेनि फुल फर्मखौ सोंनो हागौ SCREAM बा बेनि फुल फर्मआ नायदो लोगोफोर सापर्टिं चिल्ड्रेन्स राइट थ्रू एडुकेसन द आर्ट एन्ड द मिडिया बेयो गोसोआव लाबानो जाबाय मा खनसे फरायबावनोसै सापर्टिं चिल्ड्रेन्स राइट थ्रू एडुकेसन द आर्ट एन्ड द मिडिया बेयो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना फैदो इन्डिया गभर्नमेन्ट मा होनदों नेशनेल चाइल्ड लेबार प्रजेक्टआ जोंना माला खालामदोंमोन इन्डियायाव भारतआव नेशनेल चाइल्ड लेबार प्रजेक्ट जायखौ NCLP होननानै बुङो सोंनोबो हागौ फुल फर्मखौ NCLP नि फुल फर्मआ मा होनबा नेशनेल चाइल्ड लेबार प्रजेक्ट बेयो माला जादोंमोन 1988 मायथाइयाव जादोंमोन गोसोआव ला लोगोफोर दाना नेक्स्ट सिलेबास मथे बेयावबो होबावदों आसाम एन्ड नाइबरिं स्टेट आसाम आरो आसामनि खाथि खाला थानाय माखासे रायजोफोर बेयाव नोंथांमोना बेखौ फरायखाबाय जानो हागौ बेनिखायनो आं बेखौ बारा बुंला बेयाव दङ नै आसामनि टटेल एरियाया नै 78,438 स्कुवेर किल'मिटार ओमफ्राय इन्टारनेशनेल बर्डार शेयारिंआ सोरजों दं जोंना आसामना भुटान आरो बांलादेशजों दं गोसोआव लाखा नर्थ इस्टनि मादाव जोंना बे आसामानो सेकेन्ड गिदिर ओमफ्राय फार्स्टआ देरसिना जाबाय अरुणाचल प्रदेश बे गोसोआव लाखा दाना बेनि अनगायै दंबावनाय गाव पन्सायत आसामाव जोंना गाव पन्सायतआ गासै खयथा दं 2201 ओमफ्राय स्टेट एसेम्बलि सिटआ जोंना बेसेबां दं बयबो मिथिखायो 126 गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय लक सभा सिटआ बेयाव मा 14 ओमफ्राय राज्य सभा सिटआ बेयाव मा होनदों 7 ओमफ्राय नेसनेल पार्कआ बेसेबां दङ 7था ओमफ्राय वाइल्ड लाइफ सेन्सारिसआ बेसेबां दङ 16 ओमफ्राय लार्जेस्ट रिभार आइलेन्डआ जोंना मा जायो माजुलि बेयो ओमफ्राय बेयो वर्ल्डनि मादावनो बे लार्जेस्टआव माजुलिया गोसोआव लाखा लार्जेस्ट रिभार आइलेन्डआ मा होनबा माजुलि बे आसामावनो दङ ओमफ्राय वर्ल्डनि मादावबो बे इन्डियानि मादावथ' स्मलेस्ट रिभार आइलेन्ड इन द वर्ल्डआ माबा उमानन्द बेबो जोंनि आसामावनो दं बे जुदि बे इनफरमेसनफ्राव बबेबा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थाब खिन्थाहरबानो जाबाय समखौ गोबाव खालामालासिनो जुदि बबेबा मोनसे गोरोन्थि जानानै दंब्ला नोंथांमोना कमेन्टआव थाब लिरनानै हर अब्ला जाहाथे जों बयबो कारेक्सन खालामनानै लानो हायो दाना नेक्स्ट फैबावदो जों नेक्स्ट आচ্ছা दाना बेयाव फैबावबाय नेक्स्ट दाना MCQ कुइसन लादों बेयाव माखासे MCQ MCQ कुइसन दं बेयाव एक नाम्बार MCQ आव आंबो बारा मोनथिया मा कुइसन दं जायखिया आं खाताखौ दिहुननानै रिभाइस खालामलांसै बारनि गेजेरजों गोसारग्रा बेरामा जाबाय बारनि गेजेरजों गोसारग्रा बेरामखौ सायख'नांगौ होनबा बेयाव मा TB बेरामा बारनि गेजेरजों गोसारो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 2 नाम्बाराव बुंदों गाहायनि बबे गुबुंले खालामा सावनाय फबनाय राबार सावनाय गोजौनि गासैबो होनबा गुबुंले खालामिखौसो सोंदों गुबुंले नैबे सावनायावथ' खालामो राबाराबोथ' खालामो फबनाया खिन्थु गुबुंले खालामा होनबा फबनाया राइट
दा नेक्स्ट थाम नाम्बाराव होनदों स्कारबि बेरामा मानि आंखालाव जायो स्कारबि बेरामा दहायबो मोनखादोंमोन स्कारबि बेरामा भिटामिन मानि आंखालाव जायो सरि दहाय भिटामिन बिसो होनफ्लांदों हा भिटामिन सिनि आंखालावसो जायो स्कारबि बेरामा गोसोआव लाबानो जाबाय भिटामिन सि दाना नेक्स्ट 4 नाम्बाराव होनदों ब्लाड केन्सार फाहामनायाव गाहायनि बबेखौ बाहायो ब्लाड केन्सार जायोबा फाहामनायाव जोंहा माखौ बाहायो नैबे आयडिनखौबो बाहाया सडियामखौ बाहाया कबाल्टखौ बाहाया फसफरास 32 खौ बाहायनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय दा नेक्स्ट 5 नाम्बार कुइसनाव बुंदों गाहायाव होनाय बबे मोनसेया भिटामिन ए नि गाहाय फुंखा भिटामिन ए नि गाहाय फुंखाया बेयाव जोंना जागोन व्हाइट जार्म अइल गोसोआव लाबानो जाबाय हा दा नेक्स्ट नाम्बार 6 नाम्बाराव कुइसना सोंदों टाइफयड बेरामा गाहायनि बबेनि थाखाय जायो बबेनि थाखाय टाइफयड बेमार जायो टाइफयड बेमारा जोंना मानि थाखाय बेक्टेरियानि थाखाय जायो हा बेक्टेरियानि थाखाय जोंना जायो बे भाइरासनि थाखाय नङा बेनि थाखाय नङा बेनि थाखाय नङा बेक्टेरियानि थाखाय दा नेक्स्ट 7 नाम्बार कुइसनाव होनदों बार्ड फ्लु जाहोग्रा भाइरासआ जाबाय बार्ड फ्लु जाहोग्रा भाइरासआ जोंना मा N5N1 गोसोआव लाबानो जाबाय N5N1 दा नेक्स्ट कुइसन 8 नाम्बार कुइसनाव होनदों डेंगु बेरामखौ दैबायग्राया जाबाय डेंगु बेरामखौ माया दैबायो जोंना डेंगु बेरामखौ एडेक्स मस्कुइट'आ एबा थाम्फैया दैबायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय हा नेक्स्ट 9 नाम्बार कुइसनाव होनदों गाहायनि बबेयो बार गुबुं होग्रा नङा बार गुबुं होग्रा नङिया बेयाव बबे बेयाव सालफाराबो गुबुं होयो उखुन्दैयाबो गुबुं होखायो कार्बन डाइ अक्साइडआबो गुबुं होयो होमबा नैबे नाइट्रजेना गुबुं होआ हा दाना नाम्बार 10 आव इक' सिस्टेमखौ गिबियै बाहायदोंमोन इक' सिस्टेमखौ गिबियाव सोर बाहायदों एबा सोरखौ इक' सिस्टेमनि फादार होननानै बुङो होमबा एजि थांस्लेयानो बाहायग्रोदोंमोन ओंखायनो बे एजि थांस्लेखौनो फादार होननानै बुङो इक' सिस्टेमनि दा नेक्स्ट कुइसन 11 नाम्बार कुइसनाव होनदों बिअडि स्टेन्ड फर बिअडिनि फुल फर्मखौ बेयाव बिदों बिअडिनि फुल फर्मआव मा जायो लोगोफोर बाय'केमिकेल अक्सिजेन डिमान्ड बेयो बेनि फुल फर्म बाय'केमिकेल अक्सिजेन डिमान्ड गोसोआव ला मा बाय'केमिकेल अक्सिजेन डिमान्ड नैबे बाय'टिक बे नङा नैबेबो नङा बेबो नङा गोसोआव लाबानो जाबाय दा नेक्स्ट कुइसन 12 आव बुंदों दा एनार्जि फ्ल'स इन ए इक'सिस्टेम इज मा बेना होमबा कारेक्ट एन्सारा माल्टि डाइरेक्सनेल जों बोहैयो बियो हा बे गोसोआव ला दाना 13 आव बुंदों बेयाव खालि इंलिसनिल' दं हा बर'नि बेयाव लिरनाय जायाखै इंलिसनिखौनो आं फरायनानै एन्सारखौ बुंलांसै which one of the following is a direct ecological factor डाइरेक्ट इक'लजिकेल फेक्टरा बबे होमबा बेयाव नैबे अपसन नाम्बार बि टेम्पारेचारआ डाइरेक्ट इक'लजिकेल फेक्टर लाइटआबो नङा एटमस्फियारबो नङा अल अफ दाबो नङा मा टेम्पारेचारआ गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टआव 14 नाम्बाराव होनदों अर्गानिजम अफ एन इक'सिस्टेम आर लिंक टुगेदार इन मा बेयो फुड चेनआव गावजों गाव लिंक दंजोबलायो फुड चेनआव गोसोआव लाबानो जाबाय बेखौबो दाना नेक्स्ट कुइसन 15 आव होनदों नेशनेल बाय'डाइभारसिटि स्ट्रेटेजि एन्ड एक्सन प्लेन NBSAP फुल फर्मआ नेशनेल बाय'डाइभारसिटि स्ट्रेटेजि एन्ड एक्सन प्लेन NBSAP वाज इस्टाब्लिश्ड इन बेखौ माला इस्टाब्लिश जादों 2004 आव इस्टाब्लिश जादों गोसोआव लाबानो जाबाय दा नेक्स्ट 16 आव होनदों कुइसना एनभाइरनमेन्टेल एडुकेसन शुड बी टक इन स्कुल बिकज मानि थाखाय फोरोंनांगौ मानोना बेयाव जोंहा इट इज इम्परटेन्ट पार्ट अफ लाइफ बेयो कारेक्ट जागोन बेयो इट इज इम्परटेन्ट पार्ट अफ लाइफ आं माखासे अपसनखौ फरायला नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय 17 नाम्बार कुइसनाव होनदों दा पार्सेन्टेज अफ फ्रेश वाटार फ्रम दा वाटार अन दा आर्थ होमबा फ्रेश वाटारा जोंना आर्टआव बेसेबां थायो अनलि 3%ल' थायो बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय हा माखासे अपसनखौ नोंथांमोना नायदों जा कारेक्ट अपसनखौल' बुंलांसै दाना 18 नाम्बाराव होनदों कुइसना ए फुड चेन कनसिस्ट्स अफ मा फुड चेना जोंना मा थायो बेयाव प्रडिउसार थायो आरो कनजुमार थायो नाथाय डिकम्पसारा थाया प्रडिउसार थायो डिकम्पसार थायो होमबा बोथ ए एन्ड बि आ बेनि कारेक्ट एन्सार दा 19 कुइसनाव बुंदों दा ग्रीन हाउस इफेक्ट वाज डिस्कभार्ड नैबेबो भेरि भेरि इम्परटेन्ट बे कुइसना ग्रीन हाउस इफेक्टखौ सोर डिस्कभार खालामा होनबा जे फरसियारा बेखौ फार्स्ट डिस्कभार खालामदोंमोन गोसोआव लाखा बेखौबो दाना नेक्स्ट फैबावबाय 20 नाम्बार कुइसनाव हु प्रिपेयार दा फार्स्ट भेक्सिनखौ सोर प्रिपेयार खालामदोंमोन होनबा बेनि कारेक्ट एन्सारा एडवार्ड जेनारा गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्ट कुइसन मा होनदों 21 नाम्बार कुइसनाव होनदों सुन्दरबन नेशनेल पार्क इज इन सुन्दरबन नेशनेल पार्कआ बबाव दं वेस्ट बेंगलाव दं लोगोफोर वेस्ट बेंगलाव बेखौबो गोसोआव लाखा दाना नाम्बार 22 आव होनदों नै टक्सिक साबस्टेन्स इउज इन पेपार मिल इज मा जायो बेना नैबे मार्कारिया जायो गोसोआव ला बेखौबो
नेक्स्ट 23 नाम्बार कुइसनाव मा होनदों नै सारफा मा होनो बेयाव सारफागन्ध इज मा बे ब्लेंक दं बेयाव सारफागन्धया मोनसे मा जाहैबाय बियो एन इन्डेन्जार प्लेन्ट माने खैफोदाव गोनां बेयो रोखोमसे लाइफां बेयो खैफोद गोनां मोनसे लाइफां बेयो गोसोआव ला जुनार नङा बियो दाना नेक्स्ट 24 होनदों इण्डियान फार्स्ट नेशनेल पार्क इज इण्डियानि बयनिख्रुइबो गिबिसिन नेशनेल पार्कआ जोंना मा बेखौथ' बयबो मिथिगौ कार्बेट दाना नेक्स्ट 25 नाम्बार कुइसनाव बुंदों लिभिं अर्गानाइजेशन एन्ड वाटार एयार एन्ड अर्थ वेयर दे लिभ टुगेदार मा अर्गानाइजेशन वाटार एयार एन्ड अर्थ बिसोर थाग्राखौ जों खेबसेनो मा होननानै बुङो बाय'स्फियार होननानै बुङो लोगोफोर बाय'स्फियार हाइड्र'स्फियारबो बुङा एटमस्फियारबो बुङा लेटोस्फियारबो बुङा डाइरेक्ट मा होननानै बुङो बाय'स्फियार गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 26 नाम्बार कुइसन हुइच अफ द फलोइंग इज नट ए रिन्युएबल एनार्जी गाहायाव होनाय बबे मोनसे मा होननानै बुङो बेयाव फिन फोरानजाफिनग्रा एनार्जि नङा माबायाव बबे होमबा उड कला आरोखि एयार एनार्जिया फोरानजाफिनो सलाराबो ओमफ्राय थिर्मेल एनार्जियाबो नाथाय नैबे उडआ नङा उड कला दा नेक्स्ट 27 नाम्बार कुइसनाव बुंदों एनदार नेम फर रिन्युएबल एनार्जि सर्सेस नै दस्रा नामनो मानि रिन्युएबल एनार्जिनि गुबुन मोनसे नामा मा होननानै बुङा कनभेनसनेल एनार्जि सर्सेस होननानै बुङो बेखौ लोगोफोर गोसोआव ला कनभेनसनेल एनार्जि नैबे नन कनभेनसनेल बे नङा नर्मालबो नङा बेबो नङा कनभेनसनेल एनार्जि सर्सेसआ बेनो गुबुन मोनसे मुं सोरनि रिन्युएबल एनार्जि सर्सेसनि दा 28 नाम्बार कुइसनाव जोंहा होनदों इन हुइच लेयार अफ द एटमस्फियार हेज द हाइगेस्ट टेम्पारेचार बबाव दुंथाया बांसिन दंमोनलै आं दहायनो बुंखादों थार्मस्फियाराव दुंथाया बयनिख्रुइबो बांसिन जायो बेसेबांथो 1700 डिग्री सेलसियाससो जायो बेयाव गुदुङानो दा नेक्स्ट 29 कुइसनाव फैबायलाय फर हुइच पिगमेन्ट द कालार अफ द लिफ अफ प्लेन्ट इज ग्रीन मानि थाखाय गोथां जायो बिलाइआ बे क्लर'फिल थायोना होमबा बेखौथ' जों बयबो मिथिगौ क्लर'फिल थानायनिखायनो बेयो गोथां जायो बिलाइफोरा नाम्बार 30 होनदों कुइसनाव बेनो लास्ट जाबावो माथो बेनो लास्ट 30 दङ इन हुइच इयार टाइगार वाज डिक्लेयार्ड एज इन्डेन्जार एनिमेल मा बोसोराव जोङो टाइगारखौ इन्डेन्जार एनिमेल होननानै फोसावा होननानै बुङोबा 1968 अब्ला बेखिनियावनो जोब्बाय बे खाथा मोनसेनि रिभिजन होनाया गुबुन मोनथामसो खाथा दंबावो आं बेनिखौ होला लोगोफोर समबो गैखाला नोंथांमोनाबो जा फरायनांगौ फरायखाबाय अब्ला बेखिनियावनो नैबे दिनैनि रिभिजन खालामनायाबो जोब्बाय आसा खालामो नोंथांमोना आनजादाव मोजाङै मोजां हागोन मोजां नाम्बार मोनगोन बेनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट अफ लाक जासिनाय जाबाय थेंक इउ